Good morning लोगोफोर आरो गिबियावनो आरबी फिल्म प्रडाक्शन आरो बेनि गासै टीम्सफोरखौ कंग्रेचुलेशंस बावहरनाय थाबाय। फिनाले लोगोफोर दिनै आरबी फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चैनला 50k सब्सक्राइबार कमप्लीट खालामबाय। Once again कंग्रेचुलेशंस आरबी फिल्म प्रडाक्शन आरो बेनि गासै टीम्सफोरखौ बावहरबाय आं। आरबी फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चैनला गासै 105 भिडिअ हगारना दं दासिम। आरो आरबी फिल्म प्रडाक्शननि अनारा सोर बेखौथ' बयबो मिथिखायोआनो। अब्लाबो आं खनसे बुंना होनोसै आरबी फिल्म प्रडाक्शननि अनारा जाबाय रिया ब्रह्म बिथाङा बे चेनेलनि अनारल' नङा लोगोसे बिथाङा फावखुंग्रिबो। ओमफ्राय लोगोफोर नोंसोर आब' रियानि भिडिअसखौ नायना माबादि मोनो कमेन्टआव लिरना खोन्थाहरनो दाबावदो। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।